Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel lwgwkhou बरायनाय थाबाय आरो good morning. नै आं फुंनि भिडिअ लानानै फैबाय सानदुङावहाय ओमफ्राय आं दायो माबा मैगं खानो नागिरदों सिंग्रि मोखैजों अमा बेदरजों जायोनो दिनै संनो नागिरदों आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला आं दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बांद्राय गोबाव उन्दुबाय नालाय आङो मेगनानो बुथेजोब्बाय नै आरो सिखारनाय लोगो लोगो जेबो फुननाय जायाना डाइरेक्ट सिखारबाय मोखां सुबाय थाबाय देलायनायबो जाया बहाबा थांबाल'सो देलायनाय जायो स' बिदिबा नायलांबाय थादों ना लोगोफोर बेनो सिंग्रि मोखैया सिंग्रि फुजा जानायनि आंहा बेखौनो सिंग्रि मोखैखौनो जानोसै आरोना मा होनो बेयावहाय फिथाइ थायो नालाय दायोथ' फिथाइ थायबाय ओमफ्राय बेयाव डाइरेक्ट ओरै खानाङा आरोना मेगनाव बै फिथाइयाहाय फ्रेद फ्रेद बेरना होनो नागिरो ओंखायनो माने ओरै फिस्रिग्रोना लानांगौ मेगनखौ मिसिबनानै बिनि उनावसो खानांगौ आरो नङाबा बे फिथाइनि माने फिथाइया फ्रेद गावबा माने मेगनफोराव हाबबा मेगनफोरा गाज्रिबो जानो हागौ नालाय ओंखायनो बेखौ ओरै फिस्रिग्रोना ला आरोना मेगनखौ मिसिबनानै ओंखायनो खिन्थाखाबाय आं लोगोफोर सोरबाफोर जानो गोसोब्ला जानो हागोन बिराद गोथाव जायो आरोना रावबो गोथाव जाया होनना बुंनो हानाय नङा गोथाव जायो माने एसे खैसिब खैसिबनायलाय जाय गोखै जायो बे गोथाव मोनगोन जाय गोखै जाया बे गोथाव मोननाय नङा बिदि आरोना खिन्थु बाराद्राय गोखैद्रायबो नङा मिडियाम गोखै बिराद गोथाव जायो आरोना जाना नायबानो जाबाय नोंसोर लोगोफोर आंथ' जाखांखाबाय सिगांनि भिडिअ जायफ्रा नुदों बे मिथिगोन आरो जायफ्रा नायाखै दायो जाना नायबोला मिथिगोन आरोना खानोसै आं बेखौ दानिया बेखौ आरामसे खाना लाबाय ओमफ्राय बेखौ दायो सायनानै आरामसे सुनानै आरनानै बेदरजों संसै आरोना ओमफ्राय फुल भिडिअफोर संनायनि नांगौबा सोरबाफोर जानो गोसोबा लुबैदोंबा फुल भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आं आरामसे संनानै देखायगोन आरोना फुल भिडिअ लाबोगोन स' बिदिबा फोरहा बेदरा संगासिनो साथामनिल' बेदराबो बेदरालाय बुरजासो खिन्थु केमेरायाव एसेल' सुंखायोना ने दानिया बेखौ दै होनोसै आरो सिंग्रि मोखैखौ होनोसै गोदौनाय समाव ओमफ्राय लोगोफोरा ओंख्रिया गोथाव नुदोंना दे बेसेबा गोबावनि उनाव खाम संगासिनो आं हाय आयौ देरथारबाय आलासियानो फैदों ओमफ्राय गुरलाय गुजाय मालाय बिसानिया मालाय साफाथार न'आ होमबाबोहाय गेलेनाया नङालाय हे बिमाया बोखारना होननायानो दे मालाय जनो नागिरनायाव माहि गर' न एसांआव dinwisw उन्दै इसिनियाव नुनायानो दे लोंदो भिडिअ लाग्राखौ नायलांबाय ए इदि नुबाय केमेरा फुरलाला नुदोहाय मानो केमेलाजों दे लों दे खोमसिसि नुदो हे थांसैनो नै जोंहा लोगोआ फन फैबाय खोमसिसि नुवाखै बिमाया फन फैबाय लेंहरगासिनो नुदों दे हेल' नै हाबा जानाबो सिख्ला हैनो दोंबाय थाथारो थांसै आहा फटक लं सिख्लाहैनो दोंथारालाय सिख्लाहैनो दोंथारो आरो बिथाङा दाबो फटकसो लागोन सानदों आहा जि स्टिल खालामनो दे इयावनो लायोब्रा फटक ओइ फटक लावा रायलायनोबो रोंलायलालै फिसाजोआ बिनिया हारसासो रायलायो नाजाव थाक मोजां नोंसोर फटक साफायना लाग्रा
साबायग्रोनो होबावबायहाय जा Dia bawa sampai nang lagi mawa full photo. Edisa. Bye ko. Bye bye. Bye. Jam kuasa. Nam tu kuasa nam tu. Tumar nam tu. Deh gua. Ya. Dia. Nam tu koi dia. Langsung coba. Seka TV. Oh iya. Seka TV. Mana? Trisika Devi. Oh, Trisika Devi. Aduh, deutar nam? Nirenat. Niranjanat. Oh, mau nam? Ki? Sila. Kia sila. Seka TV. Oh, bisa Kak Devi. Terus kang dong ya. Itu. Kang sini hai, udah kasih bawa undang. Yu, gua terasa tina kan serang kau lang bawa isi. Kang ada. Mau musang mundur ne. Gele gas ni malai. Kang bau nah bau lai lai. Forward bau muda lai lang bai. Ang baba senji customers tu sepi. Oh, kari. Kari. Dia ho. Bisa kan bisa tangannya. Laखिनांसिगोनसो. Moja montar bai. Mor logo থাকিबा Oh, Sao? Mèo. Rừng lại lặng á, sợ phút khởi bác là ngồi rằng. Má যাবো বলে নতুন ড্রেস কিনিব বলে Hello. Gele kan hai Jang deh. চলাব পারে না স্কুটি Tahu kali sulap ও baiknya sulap baru. ও Mama rumah. Aduh, জলদি ডাঙৰ হ dah. জলদি ডাঙৰ হবি ও স্কুটিয়ান ओइ आइनायानो गैला माथो फिसा फारसे गोबावमान जासाबबायना Itu yang kau bagi kuing ke duing ke dulu. Kita tuh duri di sini. सिङिसे बोले बाहाङिसे बोले পৰি যাব হা Patau pula itu imun. Telepon আহিবা আৰু দেউতা লৈ আহিবা Kali lagi deh. Kali Kau lagi. gila nak kapan pipingin ni? অ itu film. Kali lagi kali. Kasih aku jauh kan mana? อืม Deh, kere. Biar sih sampai baik kere. Baik tangsi deh. เออเด้ Ini bai labai mulia labai. Mulia lah baik. Mulu doh. Mulu doh kalau ada nak tangan suruh dah. บายบายตริสิกา Bye bye. บายบาย Bye bye. Nah, malah harus aku kus. เออวิทาฮิไปเบี้ยวอารุ Coba kusnya pas. จามาระเออ Ya sama baru sana kira. Mama, dukan mana dah bisa bisa. Ini saya sini baru usir negara jabangan. วิทาจานัน Kisah orang kan nuak deh. Doh kau toh. อืม Kisah lagi.ทางวิชาดูเลยโอ้สลายไปนี่เจมาไม่ได้เจน่ะ Ada kesana ini nih. Doh kau tansi. Deh. Doh kau. ทุกคนเหมือนลังใครดังว่าทีจิ Buang mama, buang mama. เออสาวบุเลยอ่ะ Tansi deh. ไอ้บ้านไฟบ้าขบรอดเด้ Ambil sani gari tu boleh. ไฟบ้าขบรอดไอ้บ้าน Boleh dah baik. Ibat. อารามเซทางกัน Bye bye. บายบายทางไปในจานเสียค่ะนี่ก็ทำดูนะแล้วก็เฟิร์ก็ไม่คำนักกันแต่หอดเด็กก็ทำดูนันวะเคอะไรที่นี่มาแม่ภาษากันนี่คืนนี้หัดทำละจานเสียก็ฟีดิ้งมันเลยก็ไปทางไปได้เงินคำจานเสียคำจากแค่คืนมันเงาให้แล้วก็ขบวนคำจานพุ่งดูมันนั่งโน้ส่งไปในแค่จะไปส่งจูดขลามัดเสียunnaoฟีบลาอารามเสียส่งนั้นจะหัวสิกันสั่นละมันละเดี๋ยวไปดูละอันคำคือจานเสียจานไอ้คนเดินชีวิตอะไรก็เฟิร์